खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं धृषरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ आसामा क्वारेन्टाइननि समखौ सान 4ल' खालामबाय। NDFBP नि सेकेन्ड कमान्डिं अफिसार बि मोन्थाया बे संसाराव गैलिया। सामुगुरि हाग्रा बिफाननि मावख'खौ दुथांफोरा सावदों। बाक्सानि कर'ना बेरामिया मोजाङाव फैबाय। बाक्सायाव 7 सुबुंनि देहायाव COVID-19 मोननाय जादों। फालांगिरि रत्नेश्वर गयारिया गावनि रांजों दिरिं दैमानि सायाव औवानि दालां बानायदों। कर'ना भाइरास सन्देर जानानै मिउजिक डाइरेक्टर वाजिद खाना बे संसारखौ नागारलांबाय। कर'ना भाइरासआ सन्देरनाया जार्मानी आरो फ्रान्सनिख्रुइबो बांसिन जाबाय भारतआव। बिजनी पानबारी बौपारा गामिखौ क्वारेन्टाइन जन फोसावबाय। सांग्रां जा, आसामाव कर'ना भाइरासनि अनगा गुबुन गुबुन बेरामबो बारायदों। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि हामफिननायनि हारा जोबोर बाङायब्लाबो क्वारेन्टाइनआव थानायनि समय सीमाखौ 4 सानसिम खमायनो थांखि लाबाय रायजो सोरखारा। बेनि बागै खौरांगिरि मेलाव सावस्रि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसामाव कर'ना बेरामिफोरनि हामफिननाय हारा जोबोर खमब्लाबो रायजोफोरनो खरसा खालामनाय रांखौ खमायनो थाखाय इन्स्टिट्यूशनेल क्वारेन्टाइननि समखौ 7 साननिफ्राय खमायनानै 4 सान खालामनो रायजो सोरखारा थांखि लादों। बिथिङावनो सावस्रि मन्थ्रिया बुंदों दि दासिमाव बाहेरा रायजोनिफ्राय आसामाव गिदिंबोफिननाय सा 2,29,893 सोद्रोमाफोरखौ रायजोनि गुबुन गुबुन क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननाय जादों। बेनिनो 1,04,083 सा सोद्रोमाफोरखौ COVID-19 टेस्ट खालामनाय जाबाय। आगु NDFBP नि सेकेन्ड कमान्डिं अफिसार बि मोन्थाया गैलिया। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय गावखौनो बावसोमबोनाय बि मोन्थाया गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव गावनि जोबथा हां बोबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला NDFBP नि आगुनि दैदेनगिरि बि मोन्थाया गोबाव समनिफ्रायनो समफ्लनि बेरामाव गोग्लैनानै दंमोन। मख'नो गोनांदि बे मोन्थायाव हरखाब रुंसारि जालांनाय NDFBPजों लोगोसे बर' हारिनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों। मख'नो गोनांदि बि मोन्थाया हरखाब रुंसारि जालांनायाव NDFBजों लोगोसे बर' हारिनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों। हाग्रा बिफाननि सायाव खुद्रिखांनाय माखासे दुथां रायजोफोरा सामुगुरि हाग्रा बिफाननि मावख'खौ थांनाय हराव सावना होयो। बे जाथायखौ लानानै सामगुरियाव दुंहाव थासारि सोमजिदों। हाग्रानि मैदेरा सासे सुबुंखौ गाग्लोबना जिउ फोजोबनाय जाथायखौ बिथा खालामनानै बे दुंहाव थासारिया सोमजिदों होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला सामुगुरि ननै साहा बागाननि रतन कर्मकार मुंनि सासे सुबुङा थांनाय हराव दखाननिफ्राय न'आव फैफिननाय समावनो हाग्रानि मैदेरा लोगो मोनो आरो गाग्लोबना जिउ फोजोबो। बे जाथायनि उनावनो ओनसोलनि रायजोफोरा हाग्रा बिफाननि सायाव खुद्रिखांनानै ओंखारबोयो आरो हाग्रा बिफाननि मावख'आव अर लागायनानै होयो। बबेखानि बे जाथायाव हाग्रा बिफाननि सासेबो मावफायारिफोरा जखम जायाखै आरो खुद्रिनाय रायजोफोरा हाग्रा बिफाननि मावख'आव गाग्लोबनाय समाव सासेबो मावफायारिफोरा गैयामोन होननानैबो मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि निकासि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय दाउधारा गामिनि कर'नाजों गाग्लोबजानाय तिलक लामाया मोजाङाव फैफिनबाय। बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव 9 सान ट्रिटमेन्ट खालामनायनि उनावनो मोजाङाव फैफिननायाव तिलक लामाखौ देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज खालामनानै बे समाव 14 साननि थाखाय हम क्वारेन्टाइनआव दोनहरफिननाय जादों। मख'नो गोनांदि तिलक लामायाबो बेंगालरनिफ्राय फैनानै क'क्राझारनि क्वारेन्टाइन सेन्टाराव दंफैयोमोन, नाथाय बिखौ बाक्सा जिल्लानि सुबनकाटानि क्वारेन्टाइनआव दैथायहरनाय जायो आरो उनाव तिलक लामानि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननो हादोंमोन। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुरनि सेराव थानाय बाथौफुरिनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्सआव बानायनाय क्वारेन्टाइन सेन्टाराव रबिबारखालि 5 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जायो। मख'थावदि
बै साबा सुबुङा थांनाय 23 मे खालाराव चेन्नाइनिफ्राय फैदोंमोन। बे साबा सुबुङा जादों फारियै मृणाल दास, रूपम दास, सातन दास, दिपज्योति शर्मा आरो सुनील भुया होननानै मिथिनो होनाय जादों। बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमनानि सुबनखाता निकासि मुसलपुर फोनांजाबनाय लामायाव थानाय दिरिं दैमानि सायाव गावनि रां खरसा खालामनानै औवानि दालां बानायना होनाय लाइमोन फालांगिरि रत्नेश्वर गयारिया ओनसोलनि रायजोफोरनि बाख्नायजानाय मोनदों। मख'नो गोनांदि दिरिं दैमानि सायाव थानाय पाक्कानि आरसीसी दालाङा थांनाय बोसोरनि गोब्राब दैबानायाव बायस'लांनायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजा, लामानि हान्थियारिफोर, फरायसाफोरजों लोगोसे माखासे गोनांथार इमारजेन्सि सिबिथायफोराबो जेंनायाव गोग्लैनांदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय बोसोराव जायगानिनो एमसिएलए फलिन्द्र बसुमतारिया गावनि रांजों औवानि दालां बानायनानै होदोंमोन। नाथाय थांनाय साननैसोआव जे अखा हाबाय थानायाव औवानि दालाङा फिन बायफ्लंफिनबायमोन। मुलुगनि मादाव नैथि बांसिन सुबुं अनजिमा थानाय भारतआव कर'ना भाइरासआ सानफानि उनाव सानफा गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथावसिन जाबोनो हमदों। कर'ना भाइरास सन्देरनाय हादोरनि फारिलाइयाव भारतआ जार्मानी आरो फ्रान्सखौबो बारबावबाय। थांनाय सप्तानि सिगांनिफ्रायनो भारतआव कर'ना भाइरास सन्देरनाया सानफायाव 5,000निफ्राय 8,000सिमहालागै बांदों। जाउनाव भारतआ सानसेयाव जार्मानी आरो फ्रान्सनिख्रुइबो गोजौसिनाव दावखोदों। दिनैसिम भारतआव 2,90,622 कर'ना भाइरास सन्देर जानानै फारिलाइनि 7थि जायगासिम दावखोबाय। बेराफारसे फ्रान्सआ 1,88,882 आरो जार्मानिया 1,83,494 कर'ना भाइरास पजिटिभ केसजों मुलुगनि कर'ना भाइरास सन्देर जानायनि फारिलाइयाव 8थि आरो 9थि फारिलाइयाव थाहैबाय। बेनि सिगांनो भारतआ पेरुखौ बारदोंमोन। पेरुआ 1,64,476 कर'ना भाइरास केसजों फारिलाइनि 10थि जायगायाव दङ। बबेखानि भारतआव कर'ना भाइरासजों थैनाया जार्मानी आरो फ्रान्सनिख्रुइ दासान्दि एसे खमसिन। बलिउडनि फावखुंगुर सलमान खाननि साबसिन मिउजिक डाइरेक्टर वाजिद खानआ बे संसारखौ नागारलांबाय। वाजिद खानआ साजिद खाननि जेवजामोन। सुलुंनि बादिब्ला वाजिद खानआ माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो किडनी आरो बिखानि बेरामजों भुगिनांनानै दङमोन आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लानाय समावनो कर'ना भाइरासबो सन्देर जायो। वाजिदखौ मुम्बाइनि चेम्बुराव थानाय देहा फाहामसालियाव किडनीनि गोब्राब बेरामनि थाखाय थिसननाय जादोंमोन आरो कर'ना भाइरासआ बेयावनो सन्देरफायो। वाजिद खाननि देहाया गोब्राब जानायखौ रबिबारनि सानजौफुआव डक्टरफोरा मिथिहोदोंमोन। वाजिदआ किडनीनि अनगायैबो बिखानि बेरामजों भुगिनानै दङमोन। सुलुंनि बादिब्ला वाजिद खानआ थैनायनि गुबै जाउना किडनीनि जेंनाजों भुगिनांनायानो। किडनीनि फाहामथाय लानाय समावनो बेखौ कर'ना भाइरास पजिटिभबो मोनदोंमोन। वाजिद खाननि रुंसारनायाव बलिउडआव दुखुनि साया गोग्लैदों। प्रियंका चोप्रा, सोनू निगम, सलीम मार्चेटजों लोगोसे गोबां फावगिरि आरो रिंगुदामसाफोरा वाजिद खाननि थाखाय दुखु फोरमायदों। साजिद वाजिद मुङै बलिउडआव मुंदांखा बे जेवजाया सलमान खानजों गोबां फिल्माव खामानि मावदोंमोन। बावैसो सिगांल' सलमान खाननि रिलिज जानाय दोंनै मेथाइयाव साजिद वाजिदआ मिउजिक डाइरेक्सन खालामदोंमोन। वाजिद खानआ सलमान खाननि फिल्म दाबां, वान्टेड, वीर, नो प्रब्लेम, गॉड टू सिक्रेट हो, पार्टनार आरो गोबां फिल्माव मेथाइबो रोजाबदोंमोन आरो गोबां मुंदांखा बलिउड सावथुनाव मिउजिक डाइरेक्सन होलांबाय। चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय पानबारि ओनसोलनि बौपारा गामिखौ कन्टेनमेन्ट जन होननानै फोसावबाय। बे गामिनि थागिरि नबीर इस्लाम 22 बोसोर मुंनि सेंग्राया कर'ना भाइरास सन्देर जानाय। मख'थावदि मुंख'जानाय सेंग्राया बिहारनिफ्राय गिदिंना फैफिनदोंमोन आरो क'क्राझाराव क्वारेन्टाइन सेन्टाराव दंमोन। नाथाय 7 सान क्वारेन्टाइन सेन्टाराव थानानै बौपारायाव थामहिनबा न'आव थाङो। सुलुंनि बादिब्ला नबीर इस्लामखौ क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय रिपर्ट खालामा हसिया हम क्वारेन्टाइनाव थिनहरदोंमोन। न'आव थांनानै सेंग्राया न'नि आरो गामिनि माखासे सुबुंजोंनो थाफादेर जादेर लोंदेर जायो। उनाव पजिटिभ रिपर्ट ओंखारनायाव गामिखौ कन्टेनमेन्ट जन फोसावो महकुमा खुंथाया।
कर'ना भाइरास अलखदनि समावनो आसामा दै बानानि जेंनाजों भुगिनांनानै आरोबाव गुबुन गुबुन बेराम बारायनायनि रिपर्ट मोनबावदों। आसाम देहा बिफाननि रिपर्ट बादियै 30 मेसिमहालागै आसामाव एक्यूट एनकेफेलाइटिस सिन्ड्रमजों सा 12 सुबुङा जिउ खोमानाङो। बबेखानि मोन 33 जिल्लायाव गासै सा 81 सुबुङा एक्यूट एनकेफेलाइटिस बेरामाव गोग्लैदों। मख'थावदि बे बेरामा मेलेमाव गोब्राबै गाग्लोबनायनि जुनै बेरामिया थैनाय फारसे दावखोलाङो। बेनि अनगाबो आसामाव 30 मेसिमहालागै साथाम सुबुङा जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजायो। रिपर्टनि बादिब्ला 30 मेसिम आसामाव सा 96 सुबुंनाव मेलेरिया पजिटिभ मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।